गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ माने जोङो मोसौसो नायहैनो नागिरदों मुथुजों आंजों। ओमफ्राय सानजौफु थिर जाबाय। मोसौनो दै दौहैनांगौमोन ओमफ्राय बारबो दङ दैखौ लांथ'ला। दोस्लायनाल' फैनोसै आरोना। न'आव रावबो गैयादि जों मुथु आरो आंल'सो। आइ थाब्लाथ' आइयानो नायजोबखायो मोसौखौ। बिसोरो आलासि जानो थांदों। आइबो आलासि जानो थांदों, आफाबो, ओमफ्राय बिजावजालिबो बिसोर आलासि जानो थांदों आरोना। माबा लाहानाव जोंहा बाजै माने जाहा मुथुनि बिब' मोनहानाव आलासि जाहैदों भैरबकुन्दआवहाय। भैरबकुन्दआव लांदोंना। ओमफ्राय आंखौबो आलासि जानो लिंलांदोंमोन। ओमफ्राय आं नै थांथ'ला आङो नोंसोर थांदो होननानै बिसोरखौ थिनहरबाय आरोना। ओमफ्राय थांनाय जायासै। ओमफ्राय जों दायो मोसौ नायहैनो नागिरदों। ओमफ्राय बे मोसौ नायहैनायावनो आङो मोननैसो कुइसननि एन्सारखौ हरलायनोसै। कुइसना जाबाय ओरैबायदि, नोंसा फेमिलियाव सोर मा जब मावो बेखौ अननानै खोन्थाहरलाय आब'। नोंसा मुथुआ नोंसा गुमैया मा जब मावो, नोंसा बिबोनाङा मा जब मावो, ओमफ्राय नोंसा बिहाव आफाया सोर मा जब मावो, ओमफ्राय नोंसा बिजावजालिया बेसे फरायनाय, सोर बेसे फरायनाय बेफोरखौ खोन्थाहर। बेफोरदि आरोना कुइसना। ओमफ्राय बिनि कुइसनखौ आङो होलांसै। बिनि एन्सारखौ ओमफ्राय आङो होनो सानबाय आरोना। जबखौथ' रावबो मावा, गासैबो बिजनेस गोजासो, अब्लाबो खोन्थानोसै। बे कुइसना माने फैलाबाय थायो आरोना, गेजेर फैलाबाय थायो। बेनिखायनो आङो बे कुइसननि एक्सट्रा भिडिअ खालामस्रानोसै होननानै सानबाय दिनैबो। माबा गुमैया मा मावो बेथ' बांसिन फैयो। बिनि अनगायैबो ओमफ्राय नोंसा फेमिलियाव सोर मा मावो बेफोरबायदि कुइसनाबो फैयो आरोना गेजेर। बेनिखायनो बे कुइसननि एक्सट्रा भिडिअ बानायस्रानोसै होननानै सानबाय आङो। मबाइलखौ मा दोननानै भिडिअ लास्रानो। ओमफ्राय बायाव आराम जिरायहैनानै कुइसननि एन्सारखौ होनोसै आङो। नायलांबाय थादो लोगोफोर। दा बार खोलो खोलो बार थादो। सान्दुङा बिराद गोसा, अब्लाबो बिराद खोलो खोलो बार। सान्दुं गोसाब्लाबो बारा जेबो मोनानो बिदि खोलो खोलो बार बारबा। माहा दोनना लादों आं मबाइलखौ। नायलांबाय थादो। थांसै साथा बायलाला लानानै। साथायाबो बायलाला। मुथु मा थांखो? खिदो मुथु माहा न' सिङाव हा? आंखौ थाम्फै अरसिगोनलै। माइसि सान्दुं गोसा। दै लांगोन न'? दै गांदोदां माइ बायग्राफोराबा। दिनै जोंहा माइ फानहरनो नागिरदों। हाय साथाया बायलाला। बायलाबाबो जायोलै। लांमारा दा? मोसौ नाहैनोसै। ओंखामफोरबो जाखांखाबाय जोङो। आंथ' दोस्लाया, जाहा मुथुआ दोस्लायगोन आरोना। ओमफ्राय आंबो नै फैफादों। मा जिबौ गिलु बालु सान्दुं गोसाथारना। मासेल'सो दोस्लायनो थिनो। मासेया फागा गोलावखानो। नों दोस्लायनोसै? दोस्लायदो आंबो। माहाबा आराम जनासो रायज्लायनो गोसो जादोंमोन। बेयाव जना रायज्लायनोसै आं। आयौ सान्दुंजोंनो मोदानजोबो। बिराद हाग्रा बारियाव जिरायफैबाय आङो साथा लानानै। जाहा मुथुआ मोसौखौ दोस्लायनो थांबाय। ओमफ्राय नै आं बेयाव दसे नेथ'नोसै आरोना। मासेल'सो दोस्लायनांगौ, बिनिखायनो आं थांलाय लैला। मुथुआनो हाखासिगोन बे मासेल'खौलाय। थाम्फै फैदो। इमान हाग्रा बारियाव जिरायफैनांगौ जाबायना, होमबा इमान सान्दुं गोसा बोथोरावनो लोगोफोर।
ओमफ्राय जोंहा सोर मा मावो खोन्थानोसै आं बेयाव जिरायथ'नो बारबो बारदों बारनायालाय बार जाथ'थ' जिरायथ'थ' खोन्थानोसै आरोना मुथुखौ नेथ'थ' जोंहा आफानिफ्राय लानानै खोन्थानोसै आङो जोंहा आफाया माने आं बेफोरखौ सिगाङावबो खोन्थाखांजोब्बायमोन खोन्थाब्लाबो आंनि भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ ना न' आरो नायसनबायाखैबो जानो हागौ बेनिखायनो आङो खोन्थाफिनसै जोंहा आफाया माबानि जोंनि बर' बाजार एमइ स्कुलनि हेडमास्टारमोन ओमफ्राय थांनाय बोसोराव रिटायार जाबाय ओमफ्राय दा दङ आरोना रिटायार जाबाय बेनोसै आफानि जबा बेनो ओमफ्राय जोंहा बिबोनाङा टिका मावो बेखौबो आङो लिरनानैनो हरजोबखादोंमोन अब्लाबो सोरबा नुवाखै जानांगौ ना बिनिखायनो आङो खोन्थाबावबाय जोंहा बिबोनाङा टिका मावो ओमफ्राय जाहा मुथुआ LIC आव मावो बिदि जब गैया आरोना बिदि बिजनेस गोजासो आरोना जब गैया LIC आव मावो जाहा मुथुआ ओमफ्राय बिसोरनि फरायनायखौबो सोंदोंमोन ना फरायनायखौबो खोन्थानोसै जाहा मुथुनि फरायनाया BA पास ओमफ्रायो बिबोनांनि फरायनाया बिनियाबो BA पास ओमफ्राय आंनि फरायनाया MA ओमफ्रायो आंनि बिजावजालिनि फरायनायाबो MA ओमफ्राय आंबो जेबो जब मावा ओमफ्राय आंनि बिजावजालियाबो जेबो जब मावा जोङो न'नि खामानि मावो आरोना बेखिनियानोसै ओमफ्राय जोंहा आइनि फरायनाया बेसेथाय बिसोरो गोदो गोदायनि फरायनाय दा आं बारा मोजां मिथिया माने क्लास 10 सिम ना 9 सिम होनना बुंदोंमोन आरोना आङो सोंफिननांसिगोन ओमफ्राय आफानि फरायनाया मेट्रिक पास जागोन मेट्रिक पास जानानै बेसेसिम फरायनाय आं बेखौबो मोजाङै सोंनाय जायाखै ओमफ्राय सोर मा मावो आं खोन्थाजोब्बायानोसै बेखिनियानो आरोना रावबोथ' जब मावा बिजनेस गोजा आरोना जब मावनाया आफाल'सोमोन मास्टार बेबो रिटायार जाबाय थाम्फै अरलायलायबाय आं हाग्रा बारियावसो जना दंखायोना बेखिनियानो आरोना लोगोफोर एन्सारा माने मानसिफोरा सोर नोंसा गुमैया मा जब मावो नोंसा बिबोनाङा मा जब मावो बिहावा मा जब मावो बेफोरबायदि सोंला हरबाय थायोना मानसिफोरा बिनिखायनो आङो बिसोरनि सायावबो मोनसे एक्सट्रा भिडिअ लाबोस्रानोसै होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना ओरैनो खोन्थाहरनायल'सो भिडिअआ बिसोरखौथ' देखायनानै भिडिअ बानायब्ला मोजांसिन जागौमोनदां बिसोरो नै दा सोलाबानो आंनि भिडिअआव थानो सोलाबानो खामानिफोरावनो थांबाय थानाय जायोना सोलाबा बिनिखायनो आङो बिसोरखौ लाफानानै भिडिअ बानायनो हायाखै आरोना न'आवनो थानाय जायादि बिसोरो फुंनिफ्रायनो ओंखारलाङो ओमफ्राय आरो मोनायावसो मोनफैफिनो ओमफ्राय आंखो माबायावहाय कमेन्टआव सोरबि हरोना मानो आब'आ आसान गोजा गाना ओमफ्राय आसान संखौ गाना बेफोरबायदि हरोना सोरबा सोंहरबाय थायो ओमफ्राय दिनै नै आङो आसान गोजा गानदों ओमफ्राय आसान संखआबो दङ आं आसान संखखौ बारा गाननाय जाया माने बै खामानि दामानि मावनायफोराव बिराद बोरैबा खिंख्रिं खांख्रां गाबनाय मोनसोयो आङो बायो आरोना एसे गाननो बिनिखायनो ओमफ्राय आरो बे माबाया आसान गुफुरा पासेनारि हुनाय मानायफोराव बिराद लेथ्रा जायोना बिनिखायनो आङो बारा गाननो गोसो जाया आसान गोजाखौलाय आङो सम सम गानो ओमफ्राय बे दैज्लां बोथोरफोरावबो आं एसे गाननो बायो माबा जायोना बोरैबा गरम आरो दुब्लिफोराव थांबा माइफोर गायबायबा जा लेथ्रा जाखायो बेनिखायनो आङो बांसिन गोमो गंसेल' गानो आरोना सिम्पोलनो बेनोसै आरोना आंनि आसान संख आसान गोजा गानैनि जाहोनफोरा बेनो मोननै कुइसननि एन्सार होबाय आङो नोंसा फेमिलियाव सोर मा जब मावो ओमफ्राय सोर बेसे फरायनाय बेनि मोनसे एन्सार आरो आङो मानो आसान संख आरो आसान गोजा गाना बेनि एन्सार बे मोननै कुइसननि एन्सार होबाय आरोना मुथुखौ नेथ'नो मुथुआ फैबाय नामाथाय मुथु फैबायना जोंहा मुथुआ मोनफैबाय मोसौ दोस्लायनाय फाइयाव खनसे नुजानोबा नुजानोबासो होनदों ओहो नुजानोबासो होनदों थांसै होनबा न' मोसौआ दै गांदोंमोन दां
मिथियो आरो इमान सान्दुं सायाव दैगां थां ओमफ्राय दायो जोङो न'आव थांफिनसै न'आव थांफिननो माने न'नि बारियावनो दंखायो खाथिथारसो ओइ नै थांसै आरोना एन्सारखौ आं होखांबाय हाइट्स माबा नांथासोयो सान्दुं गोसायाव मा मोन्दों बे अनजिया आयौ गरम नै आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय न'आव मोनफैनानै नै जोंहानि जिरायग्रा न'आव दंफैयो आङो दायो ओमफ्राय एन्सारफोरखौथ' होखांबाय आङो कुइसननि एन्सारफोरखौ होखांबाय ओमफ्राय जायफोरा कुइसन खालामदोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायबायब्ला आब'आ कुइसननि एन्सारखौ होबाय होननानै साननानै लादो ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै मोसौ नायथ'थ' हरनाय जाबाय आरोना गाज्रि मोननो नाङा मोसौ नायनो थांथ'थ' मोननै कुइसननि एन्सार हरनाय जाबाय माबा आङो भिडिअफोरखौ बिदिनोखा आङो दिनै भिडिअ बानायनो मानो होननानै साननानै रेडि जानानै थाखाया बहाबा थांब्रबनायफोरावसो ओइ बेयाव मोनसे भिडिअ बानायजागोनदां मागोनदां बेफोरबायदि साननानै बानायब्रबनाय जायो आरोना बिनिखायनो आंना मालाबा ड्रेसा माबायावहाय भिडिअआव जा सरि जाथारो आरोना न'आव जेरैबायदि गाननानै थायो बिदिनो बहाबा बेरायनो थांनाय मानायफोराव माने थाबायनो थांनाय मानायफोरावनो आं भिडिअफोर खालामलाबायोना बेयावनो सरिथार जायो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनो बावनाङा कमेन्टबो खालामनो बावनाङा आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो बावनाङा ओमफ्राय है माबा नांथाला नांथिलिलै साबस्क्राइब खालामनो बावनाङा बाय बाय लोगोफोर ओमफ्राय बिथिंजाय आं दहाय गस्ला सुना होदोंमोन ना बेखौ रानबायदां होननानै नायनो फैदों आङो नै आरो मोनसे खोथा बे साथाखौ सोर सोंहरदोंमोनलाय बावगारलायबायसैलै आं नामखौनो बाजैनि साथाया हौवासानिसो नामा होननानै सोंहरदोंमोन नंगौ बे साथायालाय हौवासानियानो माबानिसो जोंहा बिबोनाङानो बायनानै लाबोनाय ओमफ्राय लायो आरोना जोंबो जिखि जाया साथायाथ' हौवासानिब्लाबो हिनजावसानिब्लाबो लाजायो नालाय जिखि जाया सान्दुं अखानिफ्राय बासायनांगौल'सो ना न' ओमफ्राय लायो आरोना जोङो साथायालाय हौवासानिसो ओमफ्राय नै बायबाय साथाया दाखालि बावै माइ गायनायाव लांनायावनो माबोरै बायखोथाय पात्ता मोना बायबाय आरोना रायज्लायहोलां बांहोलां दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय